हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि कर्मकर्ता वार्कार दैदेनगिरि लोगो बिथांमोनखौ दिल्लीयाव थांनानै बिजेपिनो बन्दकआव होनानै फैबाय। बिथां हाग्रामा महिलारियाबो बिपिएफआ जयन्त बसुमतारीखौनो सापर्ट खालामगोन आरो बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ अपेनलि बिजेपिआव थांनो थाखाय थुसोमदों। बे खोथाखौ आं बुङाखै, सासे दैदेनगिरिया बुंदों। बेनि सोमोन्दै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै सावरायगोन भिडिअ क्लिप्स होनानै। बिनि सिगां नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोनानै लागो, अब्लानो गासिबो बाथ्राखौ बुजिगोन। 2020 চনত ক্ষমতাত যেতিয়া বিপিএফ সরকার আছিল, বিপিএফ দল আছিল 2020 চনত বিটিসির পাওয়ারত, তেতিয়াই খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়াই ডেপুটি চিফ হোৱা সত্ত্বেও MCLA ইলেকশন হাৰিছে। হাগ্ৰামা মহিলাৰীৰ বিপিএফে আজিৰ দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত বিজেপি NDA এলায়েন্স UPPLক ৱাক অভাৰ দি দিলে। এইকাৰণে ৱাক অভাৰ দিয়া বুলি মই কৈছোঁ, কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰী জানে যে খাম্পা বৰগোহাঞি এনেও ইলেকশন জিকিব নোৱাৰে। মই স্পষ্টভাৱে আজি আপোনালোকৰ আগত ৰাইজক জনাব বিচাৰিছোঁ যে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা নিৰ্দলীয়ভাৱে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব আৰু নিৰ্দলীয় ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হিচাপেই কেৱল নহয়, কিন্তু নিৰ্দলীয় হোৱা স্বত্তেও মোৰ সমৰ্থনত বিভিন্ন জাতীয় সংগঠন, আনকি স্বীকৃতিপ্ৰাপ্ত ৰাজনৈতিক সংগঠনো থাকিব। ৰেজিষ্টাৰ্ড পলিটিকেল পাৰ্টিৰ ছাপৰ্টেড ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কেণ্ডিডেট হিচাপে মই নিৰ্বাচনী যুঁজত অৱতীৰ্ণ হ'ম। দিল্লীত গৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই এটি মানে সদ্যহতে বেছি দিন হোৱা নাই, দিল্লীত গৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বিজেপিৰ নেতাৰ চৰণ ধৰি দিল্লীৰ পৰা ৰিচেণ্টলি আহিছে। তেওঁ যদি বিজেপিত যাবই বিচাৰিছে, অপেনলি যাওক না, আৰু পাব্লিকৰ আগত যাতে আমাৰ বিপিএফৰ সন্মানটো থাকে যে ৱাক অভাৰ ডাইৰেক্টলি দিয়া নাই, কিন্তু অৰিজিনেলি বিপিএফ দলে এইবাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত UPPL দলক জিকিবৰ কাৰণে, জয়ন্ত বসুমতাৰীক জিকাবৰ কাৰণে ৱাক অভাৰ দি দিছে। আৰু অতিকৈ দুখজনক কথাটো এইটোৱেই হৈছে যে প্ৰকৃত বিপিএফ যিবিলাক কৰ্মী আছিলে, সেই প্ৰকৃত বিপিএফ কৰ্মীবিলাক দৰাচলতে আজিৰ দিনত কনফিউজড যে যদি হাগ্ৰামা মহিলাৰী ৱাক অভাৰ দিবই লগা আছে NDA, অপেনলি তেওঁ বিজেপিত যোগদান কৰি দিয়ক, তাত আমাৰ ক'বলগীয়া একো নাই। বিজেপিত তেওঁ যোগদান কৰক, মষ্ট ৱেলকাম। কিন্তু তেওঁ মানুহবিলাকক বন্ধকত থৈ আজি যিখিনি বিপিএফৰ, আজি ক'ব গ'লে যিখিনি কৰ্মকৰ্তা, আজি বিপিএফৰ হাজাৰ হাজাৰ যে কৰ্মকৰ্তা আছে, সেই কৰ্মকৰ্তাসকলক বন্ধকত থৈ আহিছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই। স্পষ্টভাৱে কৈছোঁ মই, হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই আজিৰ দিনত গ্ৰাছ ৰুটৰ বিপিএফৰ যিবিলাক কৰ্মকৰ্তা আছে, বিপিএফৰ সদস্যসমূহ আছে, সেই সদস্যসকলক বন্ধকত থৈ আহিছে দিল্লীত, আৰু বন্ধকত থৈ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত তেওঁ ৱাক অভাৰ দিছে NDA এলায়েন্স UPPL কেণ্ডিডেট জয়ন্ত বসুমতাৰীক। हेलो एवरीवन, once again वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। बेथ' भाइरासआनो जाबायलै, बिराद जों बर'फोरनि थाखाय बिराद मोनसे भाइरास बादि खामानि मावबाय बियो। सैमा फाग्ला अरजानाया दाख्लि रोनावलाबायदों। बोरै बिपिएफनि केन्डिडेटआव एप्लिकेसन होनानै पेनेल लिस्टआव सोफादेरजाखो, बेथ' मोनसे राजनितिकनि फर्मुलासो हाग्रामा महिलारी सारनि, बेखौ बिथाङा बुजिस्लाबाखै। बेखौनो रोनावनानै भाइरास बादि बर'फोरनि थाखाय होलाबगासिनो। दा क'क्राझाराव थायोना थाया आं मिथिला, गोदो थायोमोन। बे भाइरासखौ बागाना पड़ेगा यार, ऐसे खतरनाक भाइरास को हमारे यहाँ पर रहने के लिए जागा देना नहीं चाहिए। ना मा होनो रायजो राजाफोर, बबे समस्थियाव गेलेयो गेले, जोंहा अरजाया, बुंनांगौ गैया। जोंनो भारत सरकारानो माखासे राइट्सखौ प्रभाइड खालामना होखादों। वी हेभ द राइट टु पार्टिसिपेट इन इलेक्शन। नोंथाङा गेले, बाहा गेलेयो, नाथाय सोरखौबा रिजाल्ट गैया, इलेक्शनानो जायाखै, सोरखौबा जेनगोन मागोन बबेजोंबा रुजुनानै होननाय, बेफोरखौ बन्द' खालाम। नोंथाङा जुदि हाग्रामा महिलारीया बिजेपिनि दिल्लीयाव थांनानै आथिं हमनानै फैदोंबा बेखौ फोरमान होदो थाबै। जयन्त बसुमतारीखौनो जुदि बिथाङा सापर्ट खालाममारगोनब्ला, इसिबां थाखा फैसा गारनानै इसिबां केन्डिडेटनि थाखाय इसिबां मेल मिटिं खालामनांगौ गैयामोन बिथाङा। नोंथाङा मा बुंनो नागिरदों, रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामना होनो नागिरदों ना मादों? नोंथाङाथ' सासे भाइराससो, सैमा फाग्ला अरजानानै रोनावनाय। बेबादि भाइरासआ बड'लेण्डआव खुनु जायगा गैया। सोर माला सासे
दैदेनगिरि जानानै गावबा गावनि कर्मकर्ता गावबा गावनि दैदेनगिरि लोगो कलिग्सफोरखौ सोर बन्दकआव होनानै फैफेरखो? जेननाय देरहानाया थाखाय गेलेगोन। बिथाङा हाग्रामा महिलारि बिथां सारा बुंदोंसो जुदि देरहायोब्ला जोङो दिल्लीयाव सानै MP फाथायहरनानै केबिनेट मिनिस्टार बिनानै लागोन। फर्मुलाया गाज्रि नङा। बेखौनो बिथाङा दाजाबदेरनानै रायजो राजाफोरखौ कनफिउस जानांगौ गैया, गोनो गोथो जानांगौ गैया। नोंथांमोना खामानिखौ नाय। जोंनि रिजनेल पार्टी वी हेभ द टू रिजनेल पलिटिकल पार्टिस UPPL एन्ड BPF। बे मोननैनि गेजेराव बबे मोजां खामानि मावदों बेखौ नायनानै बर' रायजो राजाफ्रा भटखौ होबानो जाबाय। मस्ट इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय रेजिस्टार पलिटिकेल सापर्टेड इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै बिथाङा गेलेगोन होनदों। सोर रेजिस्टार पलिटिकेल पार्टिसफ्रा स्टेटनियानो जा बा रिजनेलानो जा बा नेसनेलिस्ट पार्टियानो जा बिथांखौ मदद होगोन। BTC बक'बाक खरा বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীর পরা যি দলবিলাক এতিয়া চলি আছে সেই দলবিলাকৰ পৰা BPF আৰু UPPLত সমৰ্থন জনাইছে তেখেতসকলে। কিন্তু আজিৰ সময়ত পৃথিৱীদেৱ নাৰায়ণ মেছত কোনটো ৰেজিষ্টাৰ পলিটিকেল পাৰ্টি সমৰ্থন জনাব? बबे पलिटिकल पार्टिया जाय BTCआव थानाय जाति जनगोष्ठीनिफ्राय गुबुन गुबुन दल संगठनफ्रा BPF आरो UPPL मोननैखौबो गुबुन गुबुन लाइनजों मदद होलायगासिनो दंखायो। बे पृथ्वीदेव नारायण मेसखौ बबे रेजिस्टार पलिटिकल पार्टिसफ्रा मदद होगोन? ओरैनो UPPLआव माखासे BPFआव माखासे थांखाजोब्बाय। ओरैनो बानसावलाबायनानै लेक्सार होलाबायनानै रायजोफोरखौ कनफिउस खालामनाय। खिन्थु बर' हारिनि थाखाय बिथाङा कन्ट्रिबिउसन खालामाखै, आं बेखौ बुङाखै। बर' जातिर कारणे पृथ्वीदेव नारायण मेसे कन्ट्रिबिউশন দিয়া নাই। এইটো মই কোৱা নাই। অলপ থলপ আগত সময়ত কন্ট্রিবিউশন দিয়া আহিছে তেখেতে। কিন্তু আজিৰ সময়ত তেখেতে যি অৱস্থাত থাকি পেলাই যি কথা কৈ আছে সেইটো মানি বৰ জাতিৰ বিৰোধী কথা কোৱা। সেইকাৰণে সকলো বৰ জাতি আমি একেলগে মিলি পেলাই এই पृथ्वीदेव नारायण मेसत बिरोधी स्टेन्ड হ'ব লাগে। बेनो बिथांखौ कुनु जेरावबो लाई होनांगौ गैया। बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि पलिटिक्सखौ बुजियाखैमोन, मिन्थियाखैमोन। दिनै बिथाङा बुजिबाय, दा हब्रालाबायदों। दाख्लिना मालाबा सैमा फाग्ला अरजादोंनो बेनो सिखारदों। दा बेबादि भाइरासखौ जोङो बड'लेण्डआव मालाबाबो एबारनिफ्राय जायगा होनांगौ गैला। बिथाङा सोरबा दावराव देख्रेबखौ बखियो, सोरबा प्रमद बर'खौ बखियो, सोरबा राजु नार्जारिखौ बुङो, सोरबा खाम्फा बरगयारिखौ बुङो, सोरबा हाग्रामा महिलारिखौ बुङो। दा गासैजोंबो बिथाङा सुत्रुता बानायनानै लायो। बेनिखायनो बेबादि मोनसे भाइरास BJPनि एजेन्ट, BJPजों फैसा होनानै बायजानानै भाइरास बादि एग्लुंग्रा बेबादि सुबुंखौ जों बड'लेण्डआव दोननाङा। बेखौ थाब सिमब्रायनानै गारहरनांगौ। सिद्दा खोथाखा। दा बेनोसै रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नेनानै थागोन। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।